लोगोफोर आङो बड'लेण्ड इउनिभारसिटियाव थांहैदों नोंथांमोना नायलांबाय थादो आंजों लोगोसे बिदिब्ला नायलांदो आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लोगोफोर लाइक खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालाम आरो शेयार खालामनानै हो अननानै बिदि लोगोफोरबो थाङो नालाय ओंखायनो एसे बेरायनानै थांखानोसै आरोखि फैनायबो जाया नालाय मोजां मोजां बिबार गायदों नै सिखोनानोखौ लानोसै बेरायनोसै दसे थांसै जायगायावबो थांसै बड'लेण्ड इउनिभारसिटियावबो एसे दान्दिसे बेरायनोसै गार्डेन दं इयो सिङाव ना नायलांसै फैनायानो जायाना जों खाथिबाबो मोजां मोजां बिबार गायथारदों नै नायलांबाय थादों नोंथांमोना दा बैयाव सहैबावबा मा नुबावगोन जोंबो मिथिया दिनैसो फैदों नालाय लोगोजों आंजों जि मोजां मोजांहाय ना समायनाथार हाबाब गार्डेनावनो बेरायख'नो हाला माथो ना मोजांथार औ हाय बोल हाय जाय जेरै बेरै फट' लादों ना जोबोद नोंनो फट' हरदोंमोन आङो माथो अनलाइन नङा नामा नोंना ओरै सर्टकाट जाबायथ' फैनांला ना डाइरेक्ट मोनफैबाय मोजां जाबाय नै दानिया सफैबाय जोङो गेटआव हाबनोसै फै औ हाबनोसै दानिया जोङो मेन गेट मोनबाय सिङाव हाबनायसै मा नुयो नायलांसै जों हाबबाय दानिया फुलानो मोजां मोजां होफैदों
मिथिबाय ना जागोन दा औ थांगासिनो थांसै मानसिफोर थांनाय औ Bodoland University ni naयनायसै सिङाव ओरैनिफ्राय नायलांसै ओरैनिफ्राय फारि लांसै ना औ बिजाबबो फानदोंनै गोनां गोनां बिजाब मोनगोन গছৰ গুটি ন বিভিন্ন গছৰ গুটি যিখিনি ভেলুৱেবল গছ হয় মূল্যৱান গছ টিম্বাৰ স্পেচিছ যাৰ পৰা আমি ফাৰ্নিচাৰ বনাওঁ কাঠ বনাওঁ সেইবোৰৰ গছৰ গুটি ভাল বিজাবफोरबो मोनो फुल बेगर नालाय बानायनो मैखुननि बियोनो ना मैखुन बानायनायनि बानायनाय मा देखायदों हरै दख'ना गामसा आर'नाइ गस्ला बायदिसिना फानथारदों चिकेन बिरियानि खायलाहाय मांस लादों बै सिङाव मा दं अफो ini biar sampai ini lana mah lala cái lỗ thằng mình tính này xuống này Tidak. Asli kon nula nuk, kon naik langsir hai. मैं इधर को
औ दे बै गल्डेन लिंगुरखौ बेखौनोसो गल्डेन लिंगुर मोसा सेल्फी कॉम्पिटिशन कुछ बड़ा यार माने ब्रेकआउट itu ubah lagi माने dan followers tu dan cuma like itu Nah, saya bai singo mama dong. Naik deh. Ano? बबेयाव लायो? हाबनांगौ दा और इसका रेंज है 400 मीटर से मैगजीन कैपेसिटी है 20 राउंड और ये AK-47 मेड इन रशिया इसका वेट है 3.18 kg से इसका मैगजीन कैपेसिटी है 30 राउंड लानानै बहुत सुना होगा बिलाय ये राजा रोङा आयौ ए साला जागोनहाय बे फटिकाटा मार जायगा 30 राउंड निकालेगा आयौ बिनि सोगोबाजों गिखाबायसो आहा 400 लाग्रा फट' लाजागौमोन ना बेखौ लानानै अभी नया मॉडल है 21st सेंचुरी का फोन है ये मेड इन यूएसए इसका नाम है 716 राइफल कहते हैं बबे बबे जायगानिफ्राय फैदों लाबोदों बेखौ एग्जाबिसनाव देखायगासिनो दं नोंथांमोना नायलांफाबाय थादों आंजों लोगोसे माथो बिसोरनि बोखोनायावनो बागदावना खारलाबायनोसो नागिरोबा हाय दे बिबा मा क्या है भैया ये MGL है ग्रेनेड फायर करने के लिए लॉन्चर है ग्रेनेड फायर करने के लिए ऐसा वाला ग्रेनेड डाल के फायर कर सकते हैं मेड इन साउथ अफ्रीका अपना इंडिया का नहीं है साउथ अफ्रीकन कंट्री से हमने मंगवाया 1 kg ये ग्रेनेड फायर होता है तांनाय जायोहाय रेंज है यूक्रेन में ये सुन रहा है मांगो हमारा इंडिया भी इतनी भी हो 47, 56 नहीं चलता है युद्धों में ये सिर्फ गावलिया में है उग्रवादी के लिए है ये क्या है ये 30 mm ऑटोमेटिक गिनर लॉन्चर है प्लेन उड़ने के लिए प्लेन मारने के लिए नहीं प्लेन को नहीं मारेगा ये क्या है एरिया वेपन है जो 10 बंदा 15 बंदा एक जगह में रखता है उसको मारना है र नै जोबाखैनो ओ अच्छा है क्या नाम है ये MMG मीडियम मिशन गन है कितना रेंज है ये 1800 मीटर है बिना स्टन भी ले सकता है ना फायर नहीं कर फायर कर सकता है लेकिन क्या टारगेट पर नहीं जाएगा अब इधर उधर मत जाना मोजां नुथारदोंहाय दख'नाखौ जि मोजां नुथारदों
Abang. यार हाथ में जाके जल्दी लगा ले मना लाची नहीं ना होती ना लाची नहीं मारते डब्बे पे लगा दे सब लाची अब बोल कर नहीं ये ना वो हम बोल रहा हूं Warna, moजांथार wan जोब ना बिराद मोजांखा मोजां मोनथारदां नैबेबो औवानि जोब नै बेफोरबो औवानि जोब औवा मुराखौ नै एम्फौ गोमोन बियो मोननाय Boleh, bini be produk. Ini sih. Ani bini be. Oh. Misalnya, bini be kita mama spesial jaga sendiri. Aku tu bobra diamond dah, dan nanti smooth dabai. Bukan ni dokna perkoda jangan gede mana. Bukan ni dokna banai ba mekla sador, bunani agor, begitu. Dom. Ini produk berat macam. Allah mani ni memugayar, memalbari, Indi sih tu boleh. Kintu, bustu ni immigrant jauh. Ini pun nunga, be eri. Peri. Mugayar ni bilo. Memugayar macam wild jai bay, ha? Wild, अच्छा. be eri, memalbari. Kukunan dal dah saya. Kukunan lah, malbari kukun, muga kukun, eri kukun. Eri yang mana variety dong? Red and white. Ni betul? Ini sih. Ada ini sih gede. Ini saya cuma nak nombor. Oh. Ya, bapa hanggur sana, mujang. Oh, mujang. Oh, betul. Mujang betul mujang. Oh. लानांगौ बर'नि जि बियो नै बेलाय इन्दिनि आर'नाइ इन्दिसो माने गोमालांबाय नालाय औ बायनानै दोननांगौ जों बेखौनो बुंखांगासिनो दङ सिन्न'फोर बायदि न'आव दोननांगौबो जाहाथे प्रत्येक न'खरावनो इन्दि फिसिनानै जाहाथे थांनानै थानायनि मोनसे राहा लामा दिहुननो हायो आरो बेनो जोंना टारगेटआ मोजांथारमोन नुनायखौबो नायनोसै ना थावख्रि लुदों yang beri bahasa, ada benzin wah. Ni benzin dia. Primary benzin dah itu kan. Noiran baik-baik.
बेरायफैनानै मोजां मोनबाय लोगोफोर बिदिनो एसे बेरायहोलांनांगौ एसे खामानि मावबाय थानो न'आव ना नङा होमबा एसे मावनाय दांनायखौ समाव दोनथ'नांगौ बांद्राय मावसोमजायाहाय खामानिया जोबखाया मानसिनि जिबनाव जोबखाया ना एसे बेरायनांगौ इन्जय खालामनांगौ इसोरनि अननायाव मोजाङै बेरायबायल' मोनजाथोंसै जानो आलासिफोरा बायनो थाखाबाय खोमा सोरबा सोरबा जानो एथ' मोजां नुनाय हिसाबै औ ना केम्पार मोनसे सिगांखौ दंमोन थामसे बिस्रा बबेहाय मोसानाय जाखो मोसानाय मोसाया মোসাগান যাক সেই গীতে অসমীয়া এতিয়া অসমীয়া আধুনিক গীত কেনেকুৱা ले लूंगा वो जों दानिया मेन गेटआव फैफिनबाय थांसिगोन जों थांसै बेरायखांबाय बिबारा मोजां मोजांथारहाय दे एसे मोसालाय एसे ओरै लादो बाल मोजां दावराय गांबाय आंखौ बेसे मोजां समायना रमायना समायना रमायना बिबार बागानाव थांनो बाबाय दे जों लोगोफोर ओरैनो हर Aku Facebook dengan
Ini